उदालगुरि नोगोर आफादनि बिबानगिरि समायखिरा लानाय हाबाफारि स्टुडिय'आव आं मलेन बसुमतारी। उदालगुरि जिल्लानि गोदानै दाजानाय उदालगुरि मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेन लोगो चेयारमेन आरो वार्ड मेम्बारफोरा एम मुनमुन ब्रह्मनि बाहागो लानायनि गेजेरजों दिनै समायखिरा लाबाय। उदालगुरि नोगोर आफादनि चेयारमेन मुस्रि रिहन दैमारिजों लोगोसे नोगोर आफादनि बिबानगिरिफोरा समायखिरा लायो। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा मुस्रिमा मुनमुन ब्रह्मआ। लोगोसेयैनो समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लायो एम प्रेस मुसाहारि, एमसिएलए अजय हाजरिका, प्रदीप दैमारि, भैरबकुंड ब्लकनि टिसिएलसिसि चेयारमेन मुस्रि खनेश्वर औवारि आरो गोबां गेदेमाफोरा। उदालगुरि नोगोरखौ जौगाखांहोनो थाखाय जों खौसेयै खामानि मावलांगोन होननानै फोरमायो मुनमुन ब्रह्मआ। जोबोद स्ट्रं, जोबोद गोख्रों जोङो कमिटि दाबाय, पौरसभा कमिटि। फैगौ दिनाव बे पौरसभा कमिटि जिहेतु जोंना डेपुटि चिफआनो जादों चेयारमेन, गतिके बिराद पटेन्सियेल गोनां मोनसे टाउन जों बानायनो नागिरदों। जोंहा परिकल्पना दङ। एबारनि गोदान सरकार श्रीजुत हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव जोङो उदालगुरिखौ सेकेन्ड जोंनि केपिटेल बानायनो थांगासिनो दङ। जोंहा जोंनि सेक्रेटारियेटआ मिनि सेक्रेटारियेट मोनसे जोंहा उदालगुरियाव फैगासिनो दं। क'क्राझारनिफ्राय जोंनि उदालगुरियाव नेक्स्ट जाफैगोन। गतिके बिराद पटेन्सियेल गोनां सहर आरो बेखौ सम्पूर्ण भाबे नागरिकफोरखौ सुरक्षित आरो उन्नत मानदण्डनि जीवन धारा खालामहोनायाव सुबिदा होनो जोङो आखायाव लागासिनो दं। जोबोद मोजां सहर जों गठन खालामगोन। रायजो राजाफ्रा बुंदों बिपिएफ सरकारा फैनाय लोगो लोगो खामानिफोरखौ गोख्रै मावगासिनो दङ होननानै। 100% डायनामिक लिडार आन्डार श्रीजुत हाग्रामा महिलारि देबनि नेतृत्वआव जोङो गोख्रोङै आरो जोबोद गोग्गोयै आरो रायजो राजाखौ लाफानानै जोङो दावबायगासिनो दङ। आलादायै लाइमोन आरो आबादारि आरो आइजोफोरनि थाखाय गोबां आसनिफोर लानायखौ नुनो मोनदों। मा बुंदों? बिराद मोजां। जोङो इलेक्सन समाव रायजोफोरनो खोथा होबोदोंमोन, खारन जवा 5 बोसोराव जि धरननि प्रमद बर'नि इउपिपिएल सरकारा रायजोफोरखौ थगायबोदों, जोंनि जुबक जुबतिफोरखौ थगायबोदों, बिमा बिफाफोरखौ आइजोफोरखौ थगायबोदों। बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा जोंखौ साबसिननिफ्राय हामसिन मावजानो लुगैदों आरो बे हिसाबैनो जोङो रायजो राजानि खोथा होबोदों आरो जे खोथा होबोदों आइजोफोरनि थाखाय अनसुंथाइ होनायनि थाखाय, जुबक समाजनि थाखाय साबलम्बिता खालामनायनि थाखाय बा माखासे स्किम लानायनि थाखाय अरुणोदय जों होगोन होननानै बुंदों। अरुणोदय अलरेडि जोङो गाबोन सारा आसाम जुरि जोङो क'क्राझारनिफ्रायनो जोङो अरुणोदय 2.0खौ जोङो माबा खालामगोन, गाबोन डिक्लेयार खालामगोन आरो अपेनिं खालामगोन। आरो PMAY खोथा न'खर होनायनि थाखाय जवा 5 बोसोराव प्रमद बर' सरकारा रायजोफोरनो न'खौबो सरकारि न'बो पक्की घर न'बो होनो हायाखैमोन। बेखौबो जोङो खोथा होदोंमोन आरो बे खामानिफोरखौ जों इतिमध्ये मावफुंबाय। इतिमध्ये पक्की घर साफ्रोमबो बिटिसि बासि रायजोआ जोंनो नांगौखिनि रायजोफोरनि थाखाय जेसेबां पक्की हा सरकारि हा न' होनांगौ